दिनै माइ गायनायनि भिडिअ बानायगोन स' नोंथांमोना जोबजासे नायलांदो लोगोसे आबौखौ हामबाय होनदों आंनि चेनेल नुजानायनि थाखाय बे समाव गायजेनबाय नोंथांमोना गायबाय होननाय जायो बेखौ मा होनगोन माइ गायनाय आबाद गायनाय आबाद मावनाय होनना बुङो आरोना एन्जर स्पिड गायनो हायो जोंना नै बिथाङा नै तामाम स्पिड गायो बियो नै बियो फुरा माइ गायदों बिथांमोना जाहानि नङा दै न' खाथिनि आनै ना आमाइ जागौ मिथिला आंबो बिसानि आंबो सोमोन्दोखौ मोजां गोसोआव गैला आरोना बिथांमोना गायगासिनो दङ आरो लोगोसे नै बिथांमोना नोंनि चेनेल नामा नाम नोंनि चेनेल नामा नाम एलरियन दैमारि बिथाङाबो चेनेल दङ नोंथांमोना जायफ्रानो आंनि साबसक्राइब खालामो नोंथांमोना बिथांनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनो हादो ना हादो नोंनि चेनेलालाय गैया ना गैया नै इहा गैया ना मा नाम बिहान मा दैमारि बिहान दैमारि इनि एलरियन दैमारि लोगोसे बेयाव नै गायगासिनो दङ लोगोसे आंजों लोगोसे दङ जोंना नै अनजालि सना बसुमतारी बिथाङाबो बिथिं माइ गायगासिनो दङ लोगोसे बिथाङाबो ब्लग बनायगासिनो Women. गासिबो माइ गायदो आरोना माइ गायदो मामा बाबाखौ हेल्प खालामनो अब्लासो जायगानो खामानि माइ गायदो आंबो माइ बे समाव माइ गायगासिनो दङ माइ गायगासिनो दङ आनै आमाइ आबौ आदै सब गायजोबदों गासिबो दिनै बेनिफ्राय दा जोंहा जाहैबाय जोंनिया नोंथांमोनाथ' नुखाबाय बेखायनो आंनि चेनेलाव आफुलु दैमारि बिराद खाथ्रा बे मानसिया जोंनि गोथार रोंगा दालागै गोथार रोंगा खैथा गैया मा रोंगौ मोथो रोंगा हा साहा बिथाङा ओरैबायदि डेन्जार मानसि बिथांखौ एसे पात्ता मोना ओरैबायदि खाथ्रा बिदै सब बे मानसिया डेन्जार दाउखौबो ओरैबायदि खाथ्रा दाउ मावनो बियो खनसे सदावनो बियो खाथिखौदोंमोन बियो सदावनो बियो रबटजों डेन्जार सब जोंनि बे दाउ हान्टार ए चुपे बिथिं नै गायगासिनो दङ माइखौ दा लोगोसे बिथिं थांगोन जोङो गायगासिनो Kira, dah rupiah ni. Bal masalah gila na lagra re. Masalah gil ni. Masalah gila ni. Mai gay bala birat goजोननाय मोनो आरोना. Mai gay bala goजोननाय मोनो. जोंफोरबो हिनजावफोरबा गोजोनगौमोन नाथाय जोंफोर हौवासा जाहैबाय दा गोजोननाय गैला जोंफ्रा. दा बिथांमोना हिनजावफोर मानसिखाय माइ गायनोबो गोजोननाय मोनो आरोना बिथांमोना. लास्ट लागि रे मिनिटा. जेता माइ लास्ट लागि जेता. लाजिदों जेन'बा जोंना लाजिदों होननाय बर' रोंग्रा जोंनि आदिबासिफोरा पात्ता मोना बिसोरो जोंनिथिं सब गासिबो बर' रोंजोबो फुरा हाननाय बिथिं बिथांमोनाबो गायगासिनो दङ नै एलरियन आरो बिहान दैमारि बिथांमोना माइ गायबाय दङ लोगोसे बैथिं अनजालि सना बसुमतारी बिथांमोन दङ आरो जों आफुलु दैमारि बिथाङा बिथिं गोथिया रानग्रा जेथिं गोथिया गैया साप्लाय खालामो बियो गोथिया गैयाबानो बेखौ कन्टेक्ट खालामसिन आरो आफुलु गोथिया नांसिगौ होनबानो बिथाङा गोथियाखौ होसिगोन आरोना बियो माने गोथिया साप्लायार आरो बियो साप्लाय सब बिनि कन्ट्रेक्ट होनजा जोंनि बे डिस्ट्रिक्टआव गोथिया रानथिग्रा मानसि आरो बियो ना बैथिंबो गायनोखौ माने गोबां दा आरो बिथाङा जोंनि खामानि मावग्रा Hey, hi there. Hi. Hi, hoनबाय बिथाङा. Hey, welcome होन.
बा आनो जाय हिर' ओरैबायदि गाजा बियो आरो माइ गायनाय बोथोराव बिथांमोननि न'नि जायो बिमानि जायो बेवहाय बिथांमोना फैदों दा माइ गायनायाव बिथांमोना फैनानै माबायदि मोनदों मिथिला गोजोननाय मोनगोन जानांगौ गथ'फोर मानसि नङा होमबा दैफ्रा गेलेनो मोन्दों ना बेवहाय बिथांमोना खुसि आरो दा बिथिं गायगासिनो दङ